नायनानै थाबायनांगौलै गाइस। नै अन्थाइ गिदिर गिदिर दङ, सौथुनानै गोग्लैबाथाय हाथायानो गाखागोन। जै बोरैबा सौथुनानै गोग्लैबाय, हाथाया गोजौनिबो गाहायनिबो गाजोबोलै guys. Hello guys, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो दादगारि बेरायनो थांनो नागिरदों। अखाबो हादों नै बिरादनो, अखा हाब्लाबो लोगोफ्रा लेंबोबाय, फैबाय आंबो। अखा हाब्लाबो होबोखाबाय, रेनकटबो गैया। दा थांगासिनो दं, लामायानो लाजाया, आयु लामायानो अयथासार गाज्रि, स्पिडखौनो सालायनो हाया बाइकखौबो, अयथासार गाज्रिलै लामाया गाइस। जों बिदिब्ला दायो थांगासिनो थांगासै गाइस। ब्लगखौबो दासो बावसो मोनहांहां जाफैनायावसो बानायबाय आङो। दा बिदिब्ला आङो बाइक सालायफिननोसै गाइस। जायालै जाम्पिं जाम्पिं जाया। लामायानो लाजाया गाइस, जाम्पिंबानो जाखायो। सान्तिपुर टु भुटान सबसे राइड खालामनायानो नै मिसालै लामायानो बोरै जानांगौ बिसिमलाय। फाइनालि दायो जोङो मोनफैबाय गाइस, दादगारि मोनफैबाय नै। ओरैहाय भुटान गेट दङ, अखा सिबोजोब्बायमोन, दा रानजोबबाय गाइस। दा बेरायनोसै दसे। जायगायानो हाब्रु गोजालै गाइस। नै ओरै जोङो बेरायगासिनो दङ गाइस। लामायानो अयथासार गाज्रि, सान्तिपुर देवस्रिनिफ्राय लानानै नैबे देबादाङिसिम गाज्रिखा लामायानो। एखबारे गाज्रि, स्ल'बानो सालायनांगौ बाइकखौ। 1 गियार 2 गियारनिफ्रायनो स्पिड सालायनो हाया बाइकआ गाइस। दा जों दसे बेरायनानै थांफिननोसै, अखाबो हाहांनो। दायो जोङो साहानिफ्राय खोलाहा नामायफिनबाय गाइस। बे जाहैबाय इन्डियान गेट गाइस। भुटाननिफ्राय नामायब्ला नैबेखौ मोनो। दायो जों भुटान गेटनिफ्राय नामायबोफिनबाय। दादगारि बाजारावहाय बेरायनो हाबाय गाइस। लामा लामासो बाजारा। लामा लामासो जायो नै बाजारा। माखौ? सेन्देल जुथा दखान, मैगं थाइगं दखानाव जों हाबफैबाय दायो गाइस। दायो रेस्ट लाबाय गाइस, मम' अर्डार खालामबाय, मम' जानोसै जों। दादगारिनि मम' जानानै थांसै, गरमथार। फेन लाबाय नै, बिराद गरमलै लोगोफोरनि गाइस। फांखायानो थोबावनोसो लायो। अखा हालाबाय बिराद गरम। अखा हालाबाय एफा गरम जायो दादगारियाव। थांफिननो होनसैलाय। लामानि कन्डिसना माबायदिमोनलाय? लामानि कन्डिसना माबाया हाजोआ साबसिनबावलै। सान्तिपुर देवस्रिनिफ्राय लानानै देबादाङिसिमा लाजाखाया गाइस लामानि अबस्थाया। दायो दादगारिनि मम' जानानै थांनायसै जों नै गाइस। मम' माबायदि गोथाव मोन आङो जानायनोसै गाइस। दायो जानोसै गाइस। सुपखौ साखिनांगोन, संख्रि बे फैसाया नोंनि सुमालाय नोंनि हानहरथ'नि सुमा। लायना मोना जेरावबो जाखो नाङाखै माथो संख्रिया नाङाखै। खेबसेनो जाखानांगौलै गाइस, बेखौ खननै खननै जाजाया, मोनसेनो जाखायो नै। खुगा जायगा जानो नागिरखाया। बे जाखां लोंखां ओंखारफिनबाय जोङो गाइस। अखा हाबायलै नै सिजोब्बाय नै जाले। दायो थांफिननोसै गाइस। दादगारियाव मम' जाखांना फैनानै बोरै बोरै बेरायफैखो जों नै हाग्राबारियावसो बेरायफैनाय जाबाय गाइस। जायगा नायलाबायफैदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय गाइस। आयु लामाया हाब्रुथार। दायो जोङो जायगाखौ नायग्रोनोसै गाइस। जायगाया मोजांबाथाय फट' लानानै थांनोसै। DSLRबो लाबोखादों जोङो। जायगायासो माबोरै नुगोनथाय, मोजां नुगोन बायदिखौ आसा खालामो। बिराद हाग्रा जाबायलै नै गाइस। लामायानो ओरै ओरै ओरैल'खा गाइस। जांख्ला जांख्ला जांख्लाल' गोजौ गाहायल' स्पिडबो सालायनो हायाना। अयथासार गाज्रि। अखा हानायनि ना दैस्लुं थायो, स्पिड सालायनो हाया। अखा हायाब्ला एसे लामा गाज्रिब्लाबो एसे खरा सालायनो हागौमोन। नै खैरोबारि बागानावसो होबाय जोङो। वाव सिनारियानो ओइ जोमैखौ बरिया नुदों। लांदांसो नै नै बेहायनो लादलाबायनानै थांसै गाइस फट'खौ। नै बे लानांगौ लानांगौलै। ओरै जोमैखौ बरिया नुदों नै। जोमैखौ जा मोजां नुदों नै। खालार बेहायसो बेरायफैबाय नै जोङो गाइस। मोजांलै जायगाया नै साफानो। बरिया नुबायलै गाइस। फट' लानोसै बेहाय। फट' लालाबायनानै थांसै। बारा गोबाव थाजाया जायगायाबो गाइस। बालुसो एसे। लांदां। वाव दायो जोङो बेहायनो फट' लालाबायनानै थांनोसै। ड्रेसालाय जाखायाखिसै गाइस, हाब्रु नांबोजोबखाबाय। अब्लाबो हाब लादलाबायनानै थांनोसै। आयदि अन्थायानो जा गिदिर गिदिर दंलै नै गाइस। अन्थायानो ओरैबायदि गिदिर गिदिर। ओइ दे हानद' हानद' DSLRआ। ओइ DSLR लाग्रा हानद' हानद' DSLRआ। DSLR लाग्राबो ओइयावसो दंफैयो हनै। मा सोरथो फैनांगौ जाखो बेहायलाय? जोंल' दंफैयो साब्रैल'। ओरै सासे सानै गथ'खौ सासेयालाय साथाम, आंजों साब्रै, जों साब्रैल' दंफैयो, रावबो गैया गाइस। लांदांसो। हायालै कारेन्ट बायदिसो बे दैया। खथासा स्पिड। बारा गोबाव थाजानोलै गाइस बे दैया हाजोनिफ्राय फैब्ला थाब देरबोयोनो फाग्लासो दैयानो। नङाब्ला बुखारलांजाला सेस। हाजोनिफ्राय फैनांगौला दैया होस बे लोमजोबगोन नै। खारनाबो खारखानो हानाय नङालै जोङो गाइस। इसोरनि अननायाव जेबो जानाय नङा गाइस। दिनाबो दा एसे मोजां जाबाय नै, अखाबो हायाखिसै। अखाबो नागारना होबाय, सान्दुंसो दुंबावबाय नै। सान्दुंसो दुंबावबाय। ओइ महा थांखो नोंलाय? आयु फाग्लाया होलांबाय हनै। ओइ गोदाव सोराव दाथांलै। ओइ दे बिदिनो दे। बिदिब्ला फट' लाग्रोनोसै गाइस। फट' लानानै थांसै, लासि खावलाबायलांनोसै। नै बेखौ जिरायनानै लाग्रोनोसै आं। नोंथांमोना साननो हागौ बे जायगाया बहानि होननानै। बे जायगाया जेरावनोबो नङा गाइस, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दादगारिनि खाथियावहाय मोनाबिलि पिकनिक स्पट जायोना, बेनिनो गाइस। नै दैज्लां समावहाय बेबायदि जायो नै गाइस, मोनाबिलि पिकनिक स्पट जाग्रा जायगाया। बेहायनो बेरायफैदों जोङो। बाइकखौ बैयावहाय पार्किं खालामनानै गारबोबाय। मोनसे दै दङना, बे दैया ब्रिज गैया, माबा सुङा होदोंमोन, बे सुङाया खुरखाजोब्बाय। दैया फिसाखाय जोङो थाबायनानै फैबाय गाइस। दायो फैनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों, बिराद समायनानै थांनो बादलायो गाइस। भिउखौ नायनानैनो ओरैबायदि सोमखोर समायना गोथांनो। बै हाजो नुहुरनायानो जाहैबाय भुटाननि हाजो, बे बर्डार जाहैबाय। बैनिफ्राय ओरै बारब्लानो भुटान मोनहैसिगोन गाइस। दायो लोगोफोरा ओरैहाय फट' लागासिनो दङ नै नै ओरै केमेरा दङ नै आंबो लाखांबाय गाइस। जाब्लाबो जायाब्लाबो साइज गैयाब्लाबो फोसाबबाय ना माथो होनो गाइस। साइज गैयाब्लाबो लानांगौ फट'खौ, सावगारिखौ सेबखांनानै दोननांगौ। आङो बेक साइड केमेराजों लादों दानि भिडिअखौहाय। सिनारिखौ माबायदि नुदों नायलाय गाइस। वाव समायना नुदोंना नै, सोमखोर गोथां नुयो गाइस। थांनोसो बाबायलै गाइस, बेहाय बेरायफैनानै बेलासि समावहाय खोलो खोलो बार बारनायजों थान्दा गुसु निजोम ओरैबायदि मोजां, गोसोआ गोजोन मोनलायो गाइस। भुटान बर्डार सेरावहाय बेरायफैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय गाइस। बेफोरबायदि सिनारिखौ नुयोब्ला बिराद मोजां मोनो गोसोफ्रा। आरो बारबो खोलो खोलो बारो, बार खोलो खोलो बारनायजों थान्दा गुसु सुदेम आराम मोनो गाइस। दायो जोङो थांफिननोसै, फट' लाखांजोब्बाय जोङो, दायो थांनोसै गाइस। थानो ओंखारबाय, नायनानै थाबायनांगौलै गाइस। नै अन्थाइ गिदिर गिदिर दङ, सौथुनानै गोग्लैबाथाय हाथायानो गाखागोन। जै बोरैबा सौथुनानै गोग्लैबाय, हाथाया गोजौनिबो गाहायनिबो गाजोबालै गाइस। मबाइलखौबो जा हमदों आङो थिगथिनो, गोग्लैबाथाय बायजोबखागोन अन्थाइ गोजाना। आयु आयु थांनो ओंखारबाय दायो, थांफिननायसै जोङो। सानाबो एसे बेलासि जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना नैबे समायना सावगारिखौ नायनानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय गाइस। आरो मिजिं खालामो नोंथांमोना आंखौ आंनि चेनेलखौ अरायबो सापर्ट खालामगोन होननानै, जाहाथे नोंथांमोननि अनसायनायखौ मोननानै आङो मोजां मोजां कन्टेन्टनि भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हानाय बायदि। जै बर' हारिनि।